हेल' बहा दं? ओमफ्राय बहाबा थागोन होननायालाय? थागोन होनना माने थायासै मैया मा जाबोदों आरो जाबोबाय लामायाव सिन्थाय सोरखौ मोनखो मिलनानै एकदम माने एसेबो ट्रेननि खोथाखौनो बुंदोंमोन आरो सानै मानसि जुमाय लोंना फैदोंमोन माने गारियाव गावसिनि फैबाय लामायाव लोंमोन आरो ओमफ्राय जुमाय फैनानै ओमफ्राय आंलाय फार्स्टआव फालतुसो रायज्लायबाय सोरखौबा सोंदों आरो बबाव थांनायमोन मानायमोन बेखौ सोंदों उनाव खिथाबाय जोङो उनाव गावस्रा बुंबाय आरो नोंसोर मानो बिदि मावनांगौ मानो बिदि खालामोमोन जाहैबाय बुजायबाय थादोंमोन आरो जोंखौ ओमफ्राय उनाव गावसोरनि उनाव बोरै खालामखो एमएलए खौसो फन खालामनानै रायज्लायबाय ओमफ्राय फैनानै ट्रेननि खोथा रायज्लायबावबाय आरो ट्रेना माला खारगोन नो? ट्रेनाथ' गाबोन समफोरनो खारगोनदां। निउसावबो होदों ना माबायावहाय गाबोन समफोर खारगोन फन खालामहरगोन ट्रेन फैबा नोंसोरखौ फन खालामहरगोन होनना बुंबाय आरो पुलिसा नाम्बारबो लाखिजोबखाबाय। ट्रेनालाय खारसिगोन 300ता ट्रेन खारनायनि माबा होदोंथ' फैदो बेयावनो ओमफ्राय साइकेलखौथ' बायबायना नोंसोरो? बायबाय लांफानोसै बुकिं खालामनांगोन फाग्लालै नोंसोरो माथो बिलाय जेबो खममोन माखासेया माबाया जों साथाम 14 जनमोन जोङो गासिबो ओमफ्राय गासै 14 जन थांगौमोन आरो ना ओमफ्राय साथामा मा गोसोखांनानै थाङा होननानै इयावनो थालांखाबाय बिसोरो खै घन्टासो सलायखोमोन नोंसोरलाय? सलायबायमोनलै 50 किल'मिटार थांबायमोन जोङो। बेबो गोजौ गाहायखौ माबानानै 50 किल'मिटार प्लेनबाथ' बिराद गोजान 100सो थांबावोसोमोन मालाय जोङो। गोजोंनियानो आरो बे प्लेन मोनफैयो सानदियावनो बेसे गोजौ गाहाय लामा बारनांगौ गोनां जायो। ट्रेनजोंनो 1 घन्टा ना मा लाफ्रामोनलै जों दाखालि फैनाया एकदम दावखोनाय जायोना लासै खारो पचपन्न'था हाजो सिंजों हाबनायालाय आरो फाग्ला गोसोखांसै साइकेलालाय बेसे लानाय? 2000 ओमफ्राय जानायनि मानायनि नोंसोरो जगार लाखाजोबदोंमोन? माइरंनिफ्राय दोबसि थोरसि मेथाइ बायदिसिना मा लादों आरो मिथिगौ 30 दिन लागौमोनलै नोंसोरो आरामसे लायाबो जानो हागौमोन। नोंसोर दिनाव 100 किल'मिटार सलायबाबो 3500 किल'मिटार दङ होमबा नोंसोर सानना नायलाय बेनिफ्राय जोङो 30 दिनखौ लाखागौमोन बायदि मोनदां आरो माने जोङो हरसान नङा जेनेबा टारगेट लायै सलायगौमोन आरो ना। नोंसोरथ' उन्दुनांगोनबो ना रेस्टबो लानांगोन हमनानै ला जेनेबा प्लेन लामायाव इसेबां हाखौथ' रावबो थांनो नागिरखायाखैमोन माने नांगौ बेराय थांगोनलै जिराय थांगोन होननानै थादोंमोन आरोखि थांनो मोनासैबा नोंसोरो दिनावहाय 120 फोर सलायबाबो 30 दिन आरामसे लाखागौमोन एसेल' खाथि बेफोरो फार्स्टआवनो नोंसोरो पुलिसनियाव माबा खालामग्रोबानो जायो। थांनो होखायाखैमोनलै जानला मोनला बारहोखायाखै खाथिबा मोनसे खोथा एफा गोजान खिन्थु थांबावलाय जोंनानो गोजानसिनमोन आरोना बेलेगफ्रा थांदोंबाबो जोंनानो गोजानसिनखामोन आरोखि नङाबा मा जोबथा बेबो आरो जिबायदि हाजो एसेबा गोजौ बारनानैसो प्लेन मोनफैयो आरो गेजेरफ्रावबा बेलेग स्टेटफ्रावबा माबायदिबाव लामाफ्रा गारिजों थांनायफ्राव फात्ता मोनाना
खबर ला नोंसोरो जोंनाथ' गाबोन नै दा बेलासिनिफ्राय बुकिं जागोन 4टानिफ्राय बेखौ थाल ला जोंनाथ' मैया जेनेबा बे एमएलए नि फिसाया बुंहरदों आरो ना नोंसोरो बेखौ बे अनलाइनाव फर्मखौ फिलआप खालामफिन साबमिट खालामफिन ओमफ्राय गावसोरो ट्रेन फैनायनि सिगां सानसे सिगां फन हरनानै लेंहरगोन होनना बुंदों आरो बेखौनोथ' बेखौ खालामना लादों नोंसोरो खालामखानायमोनलै बुंदोंमोनबो आङो जोंनाथ' खालामखानायसोमोन बे समाव ट्रेन गैयामोन दा बेथ' जानाय नङा गोदान बायदि होनना बुंदों आरो दा बेलासिनिफ्राय जागोन 4टानिफ्राय माबायाव खबर लाबाय था नोंसोर नेटआव ओमफ्राय आंबो खबर हमबा हरगोन दे मानसि बानायो ओमफ्राय दा उन्दुदों दासो सिरि मोनदां दे